Hello guys, दिनै जों फिल्डआव फैदों फिल्डआव जोंना मुखुलिनि थाखाय माखासे मोसानाय रेडि जागासिनो दं गासैबो सोलोंगासिनो दं नोंसोरो जा नायलांबाय थाबानो जाबाय आं मोसानायखौ नोंसोरनो खोन्थिलांगोन जास्ट नायदो नोंसोरो लोगोसे जोंना नै माखासे मा होनगोन फोरोंग्रा गुरुबो दंफायो बेबो फोरोंग्रा जोंनि नोंसोर नायनो हागोन बेसेबां हायो दा नायलांदो नोंसोरो फैगौ आरो साननैल'सै जोंहा प्रेक्टिसा बे साननैयाव बेसेबां हायो सान हर एक खालामनानै जोङो प्रेक्टिसखौ लागासिनो दा जाफ्रामजेनहांबायनो आरो साननैसो जों आसा खालामो आरो बिनिसै आरो साबसिन हामसिन जों सोलोंग्राफ्रा एसे गावनि टाइमखौ मोजाङै सोलोङो बेखौनो होमबा जास्ट नोंसोर नायलांबाय थादों आं खोन्थिनोसै Lagaw moza देग्लायनि बैसागु बोथोरावलाय देग्लायनि बैसागु बोथोरावलाय हाय आय' बोथोरावलाय बैसागु बोथोरा सफैलायबाय हाय आय' सफैलायबाय रंजानाय बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा सफैलायबाय हाय आय' सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय हाय आय' सफैलायबाय रंजानाय बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा सफैलायबाय हाय आय' सफैलायबाय बैसागु खानि बारदै सिख्लाया नुजाफैनानै खाम दामबाय हनै खाम दामबाय बैसागु खानि बारदै सिख्लाया नुजाफैनानै खाम दामबाय हनै खाम दामबाय सेंग्रा सिख्ला गोसो गुलुब गुलुब फाइनालि गाइस फोजोबबाय मोसानायखौ नोंसोर नुखाबाय जानांगौ दा नोंसोरो माबायदि नुखो नोंसोरो कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय होमबा दिनै भिडिअआ बेसांनोमोन बाय बाय